নয়টা 10টা রকম সাড়ে 10টা রকম সিনি খুব অ্যাক্টিভ ওয়ারিয়ার সিনি गेजेरथि বলেন চবাবো কুইলান সিমি লগিরি थांनाय সিনি थैखांनाय सिमन देपरमा सिनि खूब एक्टिव वारियार थांमोन बिनि गामि के बरफुबारि बिश्रामगंजनि ओमफ्राय खूब दुखु नुयो बमिया हर एक्सिडेंट नङै ओमफ्राय हस्पिटालाव लांखाबोनो लगेनो फायर सार्भिस बाय तखनो बनो जों मानसिनि नारमालि असंसारनो याकरि थांखो ओमफ्राय तिनि अमनो जों ओआमसेनिनो सिनि एमडीसी सिनि एमएलए दामानाव सिनि बिटिएडीसी हापांनि हनरेबल ईएम यूथनि वाईटीएफनि इंचार्ज बरमगंज सुहेल देपरमा वाईटीएफनि सेंट्रल कमिटीनि आदंरक डॉक्टर स्मिथ सिनि सुरज देपरमा ताई सिनि जुनालनि जॉइंट चेयरमैन दाराकेश दापन सबजन चेयरमैन ताई हाइकेना सिनि डिस्ट्रिक्टनि दामरि ताई हाइकेना ब्लॉकनि ताई डिस्ट्रिक्टनि वाईटीएफनि आदंरक जों बिनि फेमिलि मालायखा तिनटा हामके कक सालेमिया तो बसकांनि साल जों बुंनो सुबानाय कारण कि सिनि ताकु सिमन थैथांजानाय बिनि मासा चराय बतंग ते कैसांके बिनि बिहिक जे बिन लगिसं ब खूब अकय दिनानो ब प्रेगनेंट होनो बखनाव जों ब बिन डिलीवरी नाय और ब जों सुबानाय ते फाइनेस हालो बिन कन्डोलेंस सर्विस अब जों जब मिलि जों सुबालायनाय वाईटीएम नि होइदो जों सुबालायनाय ताई फाइनेस हालरगो बिन चराय रंनो बा बिन फेमिलि न जों बाहायके बंनोते बो सुबाय थांमोन अबो जों अक्साय जाबलाय नायलिने